बै माबा लामा लादो नि मासे होसनाय दै मैदेरानि फैगासिनो नै मैदेर नै ओइ नै आयु ओइ बिथां गुरबुखुंगुर बिथाङा दिनै आं थानाय जायगायाव फैदों ट्रि हाउसआव दाहाय जों एसे इन्जय खालामनो सानदों आरो बिथाङानो जाबाय ट्रि हाउसनि मेनेजार दरा जों दिनै मा जागोन जाहोनायाथ' अमा दङ Oh my god! Hey guys, good morning and welcome back to my YouTube channel. To guys, daijun thanggasino guys, मैदेर ना आरो ना माने guys माने हाग्रानि मैदेर फैदो आरो ना माने फैखायो माने थाफायखायो माने guys माने मैदेरा बेयाव माने फैयो आरो ना स' बेखौनो जों दायो guys नायनो थांगासिनो मैदेर दे नुफेरगोन आं फार्स्ट टाइम ब्रा हाग्रानि मैदेर नायनो माने guys दायो जों लकेसन जों सफैबाय आरो ना ओमफ्राय बाइकखौ पुरा फिदिखाबाय जाहाथे गोसोबो खारनो हायो आरो ना god guys life of first time मैदेर what ayo betul Nah guys, मैदेर kesunan deh kesunan naik, kesupas kan tuh. Kesuai kon abra is bara kan usah naik. Ei nih lama lah Ini masih kesunan deh, kesunan deh masih ya. Tuh isi riksi biar nabo guys, body riksi, isi nong body riksi ya namanya. Mancing bihus dua jeng sias kawan jeng tik kanai sih Husiar tanah mana biar husiar. Bintang itu kan tuh beda yang mana मैदेर ini darna. Ada मैदेर falle bedeng na bungde. So bisa kebo naik gitu sih nunan bung is naik sih so nuba jeng dikan sih na. Ini masih मैदेर nih. So kudur nih. Oh my god. Jeng first time deh nunan ini first time. Ini masih kintu isi kesunai darna. Mana मैदेर falle dengun darna. So jengnya promo na mana मैदेर falle kan jeng kicin na. Oh, dengung toh. Let's go. मैदेरानि फैगासिनो नै मैदेर नै ओइ नै आयु ओइ माने नै आयु नै भागो जोंखौ इसोर मैदेर जोंखौ फेमिलि खालामथावा दे मैदेरदो मालाबा तो guys bal बच गया माने नोंथांमोना guys नायनो फैदो बडि रिक्स आरो ना माने बडि माने गावनि जिउखौ माने बावनाय बायदि जायो दै माने तो guys बाय दा वे दायो थांगासिनो guys रायन' इक' रिजर्टआव माने जोंनिया बिथाङा नुवाखैनो आरो ना माने रायन' इक' रिजर्टखौ स' एसे देखायना फैसै बिथांखौ Hey, đang đứng nè, ready? Ini जाबाय रायन' इक' रिजर्टनि वाशरुम दायो नोंथांनो देखायनोसै माने रायन' इक' रिजर्टनि गाइस दुगैनायनि एक्सपिरियेन्सखौ साला बेखिनिसै ला मौलि दुगैनायालाय औ भाई गजब बेइज्जती है Sang goroman guys sa zahanti. Guys, dayo sa sumila ba tree house tau. But guys din video is special naman na guys kini sa ring kupuro ada kamane gipo ada kada guys. Sa lugon kasar naman ay zne bitabi odeng naman. Guys this tree house. Busra mas pure le. Nei zne bitanga ring kupuro Mr. Gembu bhai. Lomba गासिखौबो बिथां गुरबुखुंगुर बिथाङा दिनै आं थानाय जायगायाव फैदों ट्रि हाउसआव दाहाय जों एसे इन्जय खालामनो सानदों आरो माने बिथाङानो जाबाय ट्रि हाउसनि मेनेजार दरा जों दिनै मा जागोन जाहोनायाथ' अमा दङ Oh my god मोजा बिदि जानांगोनलै ब्र माने गाइस प्राइस सिनायखायो जोंनिया रिंकु आदा माने बिथांखौ गेमबु होनना गासैबो सिनायखायो गेमबु स' बिथांला माने आदालाव सानैसो नां थांगासिनो आरो ना स' आदा लोगो हरबो जालांबाय स' आदा बडि हेल्पफुल माने जोंखौ आदा फ्रियावनो जानो नागिरदों गाइस बोरमा बेदर बोरमा खासि आरो ना आदा माने सिगाङाव जोंनिया बर' फिल्माव बडि मावबाय दे माने जोंनिया आदा जोंनिया बर' फिल्म दंमोनलै आङो बहुत मावबाय मावनाया जिउ दावरि मावबाय लोगोरि मावबाय लोगोरियाव आदा टिकेट काउन्टाराव जोंनिया पार डे बेसेबांसो इनकाम जायो आरो ना इनकामा दिनै दासान्दि जादों 5,000 तो guys ट्रि हाउसआव पार डे guys टिकेट काउन्टाराव 5,000 इनकाम जायो guys तो guys दायो जों थांनोसै आरो ना ट्रि हाउसनिफ्राय बिदा लानोसै आरो ना बिदि लाया नै जोंहा आदानि बाइकखौ
ससे ड्राइभ खालामनो नागिरदोंलै Let's go. नै 200. मोजां सिलाय बाइकखौ इस Adakah monceng film ni dialog kan utin siang, deh, monceng deh, deh, alas lah berat dia, monceng lah, dialog celo gila, dagu boleh ada dagu saya mata, feelings fair bro, feelings fair, so guys, जों ni mana tea house ni फ्राय बिदि लानसै आरो ना ओमफ्राय जोंनिया नै गेबुराव जोंखौ माने बडी हेल्प खालामबाय माने जोंखौ ओरैबायदि जाहोबाय ना माने अमा बेदर हांसो बेदर मा बुंले बोरमा बेदर आरो ना माने ब्र'आ बडी हेल्प खालामबाय जोंखौ so thank you so much bro तो गासैबो सापर्ट खालामबाय जाबाय जोंनिया गिम्बु ब्र'आवबो मोनसे चेनेल दङ मा होनोमोनलै गिम्बु ब्लग्स गिम्बु ब्र' ना तो गासैबो सार्च खालामना साबस्क्राइब खालामना जाबाय दे ओमफ्राय तो ब्र' जों दायो थांसै आरो ना ओमफ्राय नै जादों जोंनिया लाकि एन्ड नै जादों इन्द्रजित भाई so गासैबो जोंखौ बडी हेल्प खालामबाय आरो ना so thank you so much दे Bye. Bye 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 bye. Hey, đừng phải